अनाय 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय YBY फान्ड। दा बे YBY फान्डआ गोबां दावरावाव सोलिगासिनो दं। मानो होनोब्ला YBY फान्डखौ गोबां मानसिफोरा थैबाय होनदों, खारबाय बुंदों, बेफोरबायदि गोबां दावराव जागासिनो दं। आङो डाइरेक्टयै बुंथाराखै बे YBY फान्डआ दा नोंथांमोननि गेजेराव गैला। दा नोंथांमोना नैबे YBY फान्डनिफ्राय अनलि नोंथाङा गावबागावनि नोंथाङा बे YBY फान्डआव नोंथाङा ट्रेड खालामनानै आर्न खालामनाय फैसाखौल' नोंथाङा दा उइथड्र खालामनो हाया। लोगोसे जाय बिथांमोना बे YBY फान्डनि जोहै गावबागावनि फैसाखौ दाख्लैबावै बेयाव मोनसे नटिस हरदों बे YBY फान्डआ। नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय। जाय बिथांमोना दाख्लैबावै नैबे 5 आरो 6 बे आगस्ट खालि जाय बिथांमोना YBY फान्डनि फैसाखौ उइथड्र बानायदोंमोन, नोंथांमोननि फैसाया दा YBY फान्डआ नोंथांमोननो बे फैसाखौ होथ'नो हानाय नङा। नैबेयाव नटिस लिरनानै होदों। बिथांमोना नैबे YBY फान्ड कम्पानिया बेयाव मोनसे प्रब्लेम देखायहरदों। बेयाव गोबां मानसिफोरा खेबसेयैनो गोबां एमाउन्टखौ बे एप्सनि थ्रुयै उइथड्र बानायनाय जादों। बेनिखायनो सिस्टेमा खामानि होयि जादों। बेयाव गोबां बेफोरबायदि प्रब्लेम खोथाहरदों आरो बेखौ बिथांमोना सल्भ बानायनो नैबे 9 आगस्ट बेयाव मोनसे आसा खालामना दोनदों। नैबे 9 आगस्टआव नोंथांमोना फैसाखौ मोननोबो हागौ, मोनाबो जानो हागौ। बेयाव मोनसे आसा खालामनानै दोनदों। जाय बिथांमोना नैबे 5 आरो 6 बे दिनखालि नोंथांमोना जुदि फैसाखौ उइथड्र बानायदोंब्ला बे फैसाया नैबे YBY फान्डआव वालेटआव थांफिननायनि बेयाव बाथ्रा बुंदों। दानिया जोङो नायगोन बे एप्सआ बेसे गोबाव जोरबावगोन। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय, बेयावथ' दा गोबां दावराव जाबाय। बे एप्सआ नोंथांमोना मिथिखायो नोंथांनि मानसि सोनायनि जोहैसो। नोंथाङा जुदि गुबुन मानसिखौ जुदि सोयो, बे मानसि सोनायखौ जेब्ला बे मानसिया बे YBY फान्डआव हाबो 6,000, 10,000, 15,000, 20,000, 30,000, 50,000 नैबे 1 लाख 2 लाख बेफोरबायदि होनानै जुदि जइन जायो, अब्ला बे जइन जानाय फैसायानो बे एप्सनि जोहै नोंथांमोनखौ ट्रेडिं खालामनाय हिसाबै नोंथांमोनखौ बेयाव स्केम खालामबाय दं। बोरै स्केम बानायदों आं बिनि नोंथांमोननो प्रुफ होगोन। बेयाव नोंथांखौ जास्ट नोंथांनो बेयाव नैबे मोनसे फेक बियो बिटकइननि ट्रेडिं सोलिबाय दं। बेयाव क्रिप्ट' कारेन्सि बुङो बेखौ। नोंथांमोना नैबेखौ नुनो मोनदों। बेयाव कइन, बेफोरो मोनसे क्रिप्ट' कइन। बेफोर क्रिप्ट' कइननि जोहै नोंथांमोननो फेक ट्रेडिं, बोरै फेक ट्रेडिं खालामबाय थायो आं बेनि नोंथांमोननो आपडेट होगोन। नैबे आं मोनसे कइन्सनि नोंथांमोननो उदाहरन होनि। नैबे BTC बेयो बिटकइन। बेनि बिटकइन बेनि एक्सुएल दामखौ जोङो दानिया नाय। नैबे YBY फान्डनि नैबे बिटकइननि दामखौ नोंथांमोना नुनो मोनदों। नैबे 56,882 पइन्ट नैबेयाव आपडाउन जाबाय दं। बे बिटकइना नैबे YBY फान्डनि बेयो मोनसे बिटकइननि दाम, खिन्थु बेनि बिटकइननि एक्सुएल दामा बे नङा। आं नोंथांमोननो खोथानि बेनि बिटकइन मोनसेनि एक्सुएल दा रेटआ बेसेबां थांना दं आं नोंथांमोननो मोनसे प्रुफ हिसाबै देखायनि। नोंथांमोना हारसिंबो नायनो हागोन गुगोलाव। नोंथांमोना सार्च खालामनांगोन BTC, बेखौ नोंथांमोना सार्च खालामनांगोन गुगोलाव। दा नै नोंथांमोना नुनो मोनदों बिटकइन अनलि वान मोनसेनि दामानो दा नैबेयाव 47 लाख नैबेयाव थांना दं। 47 लाख 69,349.47 बेबायदि दा दाम थांना दं मोनसे बिटकइनाव। दा नोंथांमोना नैबे YBY फान्डनि बिटकइननि दामखौ नाय। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों दा नै बे फेक मोनसे बिटकइननि दाम बेयो। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों 56,917। आं बेखौनो बुजिना मोनाखै। नोंथांमोना बेफोरबायदि थार्ड पार्टि फेक एपआव जुदि ट्रेडिं बानायबाय थायो, नोंथांमोननि फैसाया लस जानायनि अनगायै आरो गुबुन राहा गैला। मानो होनोब्ला बे एप्सआ दा गोबां कन्ट्रभारसि जाबाय दं। बेयाव गोबां मानसिनि फैसाया उइथड्र जायाखै। बे उइथड्र प्रब्लेमखौ नैबे YBY फान्डआ जुदि सल्भ खालामना होनो हाया, बेयाव मानसिफोरा इनभेस्ट बानायनाय नङा। लगे लगे बे YBY फान्डआ बेन जालांगोन। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों मानसिफोरा जुदि बेयाव इनभेस्ट बानायाबानो बे YBY फान्डआ अट'मेटिक बेन जालांगोन। नोंथांमोना नुनो मोनदों। लोगोसे जाय बिथांमोना गोदानै बे YBY फान्डआव नोंथांमोना जुदि जइन जानो सानदों, नोंथाङा बे एप्सनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना बेयाव फैसा खामायबाय दं, नोंथांमोना हानायमानि जुदि वालेटआ एक्टिभ जाफिनोबा, नोंथाङा जुदि फैसाखौ बख'नो हाफिनोबा, नोंथाङा बेनिफ्राय फैसाखौ नोंथाङा बख'ना लाबानो जाबाय। बे एप्सआ बारा गोबाव थानाय नंला। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय।
नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।